Mama, naglumun siya malipangkan. Kaya, mama ko niya aking sinubo ko na sa kalam-kalam. Ang sinuntukanin, mama. Mama ko, kaya tayo kami sa mo. May wala na, naman sa mo, mama ko karan, hindi ko tangin na. Ang sinuntuk niya, mama, naglumun siya, mama. खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे दुखुनांथाव आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ गोबाङानो सानदों जानांगौ नयन ब्रह्म एबा इन्टि ब्रह्म मोनहा बिसि फिसाय मानि थाखाय गाबदों बिसोरा मा दुखु जादों मा जादों मानि थाखाय गाबदों बिसोरनि मेगनाव मानो दुखुनि मोदैया बोहैदों नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ नङा होमबा नंगौ रायजोफोर बिसोरनि नखराव गोबां दुखु दा नयन ब्रह्महा सासे हिनजावसा आरो सासे हौवासा बिसोरा सानैल' गथ' गथाय देरसिनानो जाहैबाय हिनजावसा 14 बोसोर बैसोनि मुङा बिनि सनिया ब्रह्म नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय फट'खौ नायनानै लालाय बेनो नयन ब्रह्मनि देरसिन फिसाजो नयन ब्रह्मआ आंनो फोरमायहरनाय बायदिब्ला गावनि देरसिन फिसाजोखौ कार्बि आलंआव गावसोरनि खुरमानियाव दोननानैसो सोलोंथाइ लाहोगासिनो दङमोन उन्दैनिफ्रायनो होननानै आंनो नयन ब्रह्मआ फोरमायहरदों जानबुंनि गेजेरजों बेनिफ्राय थांनाय बैसागुआवसो नयन ब्रह्मआ गावसोरजोंनो थाफैथोंसै होननानै बा न'आवनो थानानै फरायथोंसै होननानै गावनि देरसिन फिसाजो सनिया ब्रह्मखौ कार्बि आलंनिफ्राय लाबोनानै हग्राजुलियाव गावसोर न'आवनो थानानै फरायथोंसै बिबै बिबौहाबो माने देहाफोरा बारा जाला बिनिखायनो बिबै बिबौखौबो आबदाल लानायजों लोगोसे फरायसालियावबो न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनानै बेवहायनो सोलोंथाइखौ लाथोंसै बा फरायथोंसै होननानै नयन ब्रह्मआ गावनि देरसिन फिसाजोखौ कार्बि आलंनिफ्राय बैसागुआवसो लानानै फैदोंमोन होननानै आंनो फोरमायहरदों जानबुंनि गेजेरजों रायजोफोर दुखुनांथाव खौराङा बेसोदि नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय फट'खौ नायनानै लाग्रोलाय बे जाबाय इन्टि ब्रह्म एबा नयन ब्रह्मनि फिसाजो सनिया ब्रह्म बे जाबाय एन्टि ब्रह्मनि फिसाजोनि लोगो आलायस्रि बर' दा बिसोर सानैया थांनाय 1 जुन खालार खालिनिफ्रायनो गोमानानै दंनो रायजोफोर गावस्रानि जाति बंश एबा खुरमाफोरनियावबो खौरां लाहरबायनो रावनियावबो थाङाखैनो दा बहा थांदों बहा मादों खाराव माराव नागिरलागासिनो दङ नयन ब्रह्मआ मैयासो पुलिस थानायाव एफआइआर होबायनानै आंनो फोरमायहरदों जानबुंनि गेजेरजों रायजोफोर आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोना बिसोर सानैखौ जेरावखि नुवा नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव कल खालामनानै न'खरनि सुबुंनो फोरमायहरब्लानो जाबाय आरो जेसेबां हायो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो नुयो बेनो आंनि गुरै खावलायनाय रायजोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंनानै लादो आरो लोगोसे नयन ब्रह्म मोनहा बिसि फिसाय माबायदि दुखु जादों माबायदि गाबदों बेखौबो नोंथांमोना नायनानै लादो बुन्दु मा जादों होनदो बुंलाय जानाया बेनो जेनेबा जोंना फिसाजो आरो फिसाजों सासे लोगो गोमानानै दङ दा बहा थांखो बहाखौ मिथिया जेनेबा दिना दाख्लै जेनेबा 1 तारिख गोलैयो नामा देवबारखालि आरोखि औ बेलासिनि बेफोरबायदि 2:30 3:00सोनिफ्राय बे गथ'खौनो माने ओरै लावदांगियाव दोनलां होननानै बुंदों जाहैदों ओमफ्राय दाथ' बिथिंबो थाङाखै मानसिफ्रा ओमफ्राय बेराफारसे हग्राजुलियाव मोनाबिलिनि 7ता बाजिनि ट्रेन गाखोबाय बिसोरो रङियाथिं थांनो होननानै रङियाव थाङालासिनो जेनेबा टंलायाव हरसे थाहैबाय मानसिफ्रा टंलायाव हरसे थाना अखानायै फुङावनो 4ता बाजियाव गुवाहाटि थांग्रा ट्रेनाव गाखोदों बायदि आरो जेनेबा खोनानायाव बिसोर बुंनायाव बे जाय गथ'फ्रा माने टंलायाव हस्टेल थायो बिसोर खोन्थानाय बायदिबा माने फुंनि 4तानि ट्रेनजों गाखोदों गुवाहाटियाव थांग्रायाव बेफोरबायदि बुंदों आरो नाथाय दा ट्रेना बेसो जे 4:30 बाजिनि ट्रेना बहा थांमारो गुवाहाटियाव थाङो ना बहाबा बेलेगफ्राव थांग्रासो सोनाबफोरथिं दा बेखौसो सानबाबो साननो हायाखै जोंबो मैया रङियाथिं माने थांबाय नागिरहैबाय रङिया एबसुफोरनोबो फट'फोरखौ होबोनाय जाबाय अलरेडि बिथांमोनखौ माने फेस टु फेस लोगो मोननानै सावरायलायनाय जादिया एबसुनि मानसिफोरखौ ओजों क'क्राझाराव गावसिनि माबा मोनसे मिथिं ना मा दंमोननो दिपेन बर' औ दा बेयाव दंहैजोबोमोन ओमफ्राय थेवब्लाबो वाट्सएपजों बिहरनायखाय वाट्सएपनि थ्रुयै हरजोब्बाय आं फट'फोरखौ नाम साम एड्रेस गासिबो ओमफ्राय आरपिएफ थानायावबो होबाय आरपिएफफ्राबो लगे लगे फट'फोरखौ लानानै लगे लगे शेयार खालामजोबदों खालामनानै ओमफ्राय लोगोसे आरो गुवाहाटिनि
मोनसे आफादनि नामखौ आं बावबाय थारमाने गोदान मोनसे आफाद दादोंमोन नङा होमबा स्टुडेन्ट आफाद बिथांमोननोबो हरजोब्बाय दा बिथांमोनाबो नाजादों नागिरनो लगे लगे बिथांमोनाबो रानदों आरो बिथांमोननिफ्राय आंनिसिम मैया खननै फन फैदोंमोन दा एसे बेफोरबायदिनो मोजां गाज्रिखौ सोंहरमारदों आरो जेनेबा बहाथिं थांदों बायदि आन्दासाव बेफोरबायदि बाथ्राखौ सोंहरदों। बे थांफानाय लोगोआ फरायना फरायामोन? बे फरायला जाहैबाय माने। मबाइलफोर दंमोन नामा? मबाइल गैया, सानैनावबो गैया। दाथ' जोंनाथ' फरायबाय थायो, जोंना क्लास 9आव फरायगासिनो दं। बेराफारसेथिं बुंनो थाङोबा कार्बि आंलंआवनो देरबाय, कार्बि आंलंआवनो फरायोमोन नालाय। आंथ' उन्दैयावनो दोनहैनायमोन, ओमफ्राय दा आङो नै लायनायानो बावाखै, बैसागुआवसो लाबोनानै आं बेयाव एडमिसन खालामफैदोंमोन आरोखि। दा क्लासबो लाबाय थादोंमोन मानसिया मोजाङैनो। दा हथात करे बे गथ'खौ लोगो मोननानै मा सानखो, मा जाखोबो, बबाव थांखो दा नायफात्ता जाना दं आरो। गोदाव सोराव बहा थांखो बहा माखो, दा जानाय लोंनाय न'खराव। नोंथांना बेसेसो जागौमोन बैसोआ? जोंनाथ' 14 बोसोर जाबाय। दा खोनानायाव बेहाबो बिदिनो 13, 14नि आरो। दा गुवाहाटियाव बिस्रा आलासि थुलासि दंजोबो, बिब'मोन थायो, ओरैजाय मरिगावआव थायो, बेथिंबो खबर लाजोब्बाय, गैया। आरो गावसोरबो जोंनावसो खबर लाहरगासिनो दं, बिब'मोनाबो। रङियाव आलासि दंनायखाय रङियावबो खबर लाबाय, बेयावबो गैया। थेलामारा तेजपुरथिं दं होननायखाय बेयावबो खबर लाबाय, बेयावबो गैया। मथा मथि गावसिनि आलासिफोरनाव खबर लाफ्रामजोब्बाय सेस, जेरावबो गैया आरो मालाबाबो हारसिं थांफेरनो मोनाखैमोननो गथ'आ, जेनेबा गुवाहाटियावबो थांदोंब्लाबो बिदिनो बिदा बिबाजैमोनजोंसो थांनो मोन्दोंमोन जाहैदों आरो। बिब'मोनजों। पुलिसथ' केस होनाय जाबायना? पुलिस केस होनाय जाबाय, औ। मा बुंबावनो आरोना, मबाइल थानायबाथ' माबा मोनसे जागौमोन दा। औ। मबाइलानो गैयाब्ला बिसिनावथ' आरो। मबाइल गैया दा, मबाइल थानायबालाय दाहालागै दिरुननो हासिगौमोन मानसिफोरखौ। साननो गोनां बाथ्रा। साननो गोनां बाथ्रा जाना फैदों दा बेनो। बहा थांखो बहा माखो सानैनावबो आखाइयाव, बुंनो थाङोब्ला जोंहानाथ' फिसाजोनि आखाइयाव थाइसेबो फैसा गैया। आरो लोगोसे ओरै बिसिना माने बिब' बिगुमाया गुवाहाटियाव आलासि जाहैनायखायसो माने बेखौ साननैनि थाखाय अमा आदार होनो होननानै लायना दोनफैथ'दोंमोन नालाय। दा बेयाव बे समावनो बिसोर खारबाय। दा बे गथ'नाव माथ्र' बिगुमैया माबाफोर लायना जाफै होननानै 120 थाखा फैसा होलांनायल' दं जाहैदों आरो गथ'नावबो। दा 120 थाखा फैसाजों बे न'निफ्राय हग्राजुलिसिम माबोरै थांखो? हग्राजुलिसिमावनो सासेयाव 50 थाखा खरि भारा लाखायो। माबायाव बिदिनो 8-9 किल'मिटारसो लामायाव। होमबा 50 थाखा खरि लायोब्ला सानैजों 100 थाखा जोबखाबाय। दा नाथाय आंनि आन्दाजाव बिसोरो गारिजों थाङाखै, आरो बेलासि समाव मालाबाबो गारि मोनखाया खावलानिफ्राय उरायल थांनाय। मोनोब्ला मालाबा सोरबाफोर मानिबा खारनाव थांब्रबनो गोनांफ्राव थांफानो मोन्दों, हयथ' सोरजोंबा बाइक साइकफोरजों बा साइकेलफोरजों थांफादों। बेबायदि सन्देह खालामदों आरो आं। ओमफ्राय जेबो जायाखैबो लोङाखैबो जाहैदों, हग्राजुलिनि स्टेसनाव दखान होग्रा बर' हिनजावफोर खोन्थानाय बायदिब्ला। नुदों आरोना बिसोरो? नुदोंनो, औ। बे सोनाबजों थांनाय ट्रेनावनो गाखोखादों जाहैदों आरो। बर' हिनजावसा सानै दा, दख'ना गाननाय गोजा होननानै माबादों आरो। दख'ना गानलांदों आरोना? औ, दख'ना गानलांदों। दाथ' जोंनाथ' बुंनो थाङोबा सेन्देलाबो गैबावा, माने बिबाजैया हमथादोंमोननो, दा सेन्देल थेन्देल थालांजोब्बाय माने जोंना। बबाव हमथानो हाखो माने? माने लामा, बे ओंखारनायखौ नुबाय नालाय, बहा थांनो बहा मानो होननानै। दामाने लोगोखौ दोनलांनो होनबाय, दा हगार हरा बिबैया। बेराफारसे बाबानाव सोंहराबा थांनो मोना। बेफोरबायदि जाबाय दा। हगारियाव माने बिबाजैया हमथानो नागिरनायाव बिदिनो नारा नाथा जालायलायबाय। मानसिया बेगबो लादोंमोन, बेगाव माने लेखा गांथाम नामा दं जाहैदों, ओमफ्राय स्कुल एड्रेस दंमोन आरोखि। ना बले आन्दासाव लेखाफोरखौ मोनलांनायबा बहाबा गावनि स्कुलनि सोरबा सिनायनाय लोगोनाव थागौमोन नामा, बे मोनसे जादों आरो। साननो गोनां बाथ्रा जाबाय। बहा थांखो बहा माखो, खमसे खमथ' नाम्बारफोर गोसोआव दं आंनिखौ। फैसा गैया मा गैया अबेबा गोदाव सोराव जानानै दंहैयोब्ला फनफोर खालामबाबो जागौमोन आंनाव। आरो बेराफारसे हनै बिदानि बिमायंनि फिसाला बिदानि नाम्बारबो गोसोआव दं जाहैदों। बेयाव नङाब्लाबो आंनाव फन खालामबाबो जाथारगौमोन माने। मानसि गाज्रि लोगो मोनदोंबासो बेसो मेन बाथ्राया साननो गोनाङा। दा बहाबा दैखारलांलाबायग्रा। औ। बेफोरबायदि लोगो मोनसे बिराद जारला जाथारगोन।
Mama sunane abi ayo sirene kam gasine abi yana ya kam gasine mama nangkene angna kira nangku mun bagus sanane ne gasine abi mana Abu negasine ke mama, sudah, abu negasine. Kenapa abu bicara sana kau sudah, negasine. Anta mama. Nunggu dia mantan ya, mama aku jangan aku jangan nunggu kau suruh kalam, aku jangan kangen mama, nunggu mama aku nunggu, kayak kami semua, memang ada kawan semua nunggu mama garam di kau kangen na, aku jangan kangen mama nunggu dia mama. Kenapa gitu? Kenapa gitu?